हेल' हेल' लोगोफोर गुड मर्निं बरायबाय नोंथांमोन गासैखौबो नैबे आंनि गोरबो इसिं खनानिफ्राय बोहैबाय थानाय दैनि जिराबादि अननायजों लोगोफोर दिनै जोंहा बिराद खुदुमगोन बुजियाखै माने जोंहा दिनै किस भेजिटेबल समझ रहे हो समझ रहे हो समझ रहे हो ना दायो बेरेफुंजानि सिखारबाय नै सासे सिखाराखै बिसिनायावनो दङ ओमफ्राय बिराद लोमजादों मोनायाव बाय थादों लोमजानायानो मोनायाव खम्बल खाख्लुमनानै अबे साले नै दाबो सिखाराखै खोन्थानि आं र' नै साम' सायनो लेंबाय नै बिब'आ साम' सायनो लिंदोंमोन र' बे केमेराजों खोन्थानो दै आं बेलाय नै दासिमबो मुसारि सिङावनो दङ नै ब्लेंकेट खाख्लुमनानै जि लोमजादों मोनायाव नायनाय माबादि जाय बेखौ मोनलांगोन खाफाल जोंगोन सेंग्राफोर फुंनि 8टायाव सिखारो ओमफ्राय हरनि 6टायाव उन्दुयो जा खाफाल जोंखागोन बेखौ मोनलांनांगौबा ओमफ्राय बेलायथो नै जोंहा खुदुमनो बानायबाय खुदुमनो रेडि खालामगासिनो दं नै गोदानसै गुसुआनो दाननो हायाखै आखायानो थरमलायसै बेलाय जोंना एक्ट्रेसआ दासो सिखारबोदों 8टा जानोसै रायजोफोर टाइमा दासो सिखारबोदों साम'आ साय बेल' बावसै नै साम'आ सायखांबावसै बिब'मोनहा गैबावला नै साम'आ जोबबावसै दानखांबावसै ओमफ्राय दासो सिखारबाय दा ओमफ्राय आधा घन्टा फायखानायाव मबाइल लानानै खिहैगोन बेलाय नै रागा जोंफ्लालायबावले बायनानै उन्दुनायानो मोखा नायनाय फायखानायाव आधा घन्टा खिखायो मबाइल लानानै ओमफ्राय बेनिफ्राय हाथाय मानजिनोसै ओमफ्राय बिसिनियाव दसे रिल्स नायहैबावनोसै उन्दुनानै ओमफ्राय ओंखाम जानोसै फैद' होननानै लिंहरबा फैनोसै खनसे लिंहरनायाव खोनाबावा मिथिबाय खनथाम खनब्रै लिंहरनांगौ होमबासो खोनाबावो नै संनो खावनो गोरोंखा नङाबा दालांखालै सेंग्रा नङाबा ओंख्रि ओंखाम थावाखै होननानै गारहरजागोनबो देनां साराय सुद्दायैनो सामफ्रामबो बथन गोदान साराय गोदान बायनांगोनबो ओमफ्राय बोथोराबो जा गुसु नायनाय खुवाजोंनो सिनाया जेखौबो नै बिराद गुसु ओमफ्राय बारियाव एसे हालेवनो थांदोंमोन आं लोगोफोर बिराद गुसुखाय फैफिनबाय आङो गोदो जोंना आबौआ ओरैबादिमोन जाहैदों माने दुब्लियाव हालेवनो होलांनांगौबा अखा हाबा खामसालियाव थानानै अखाखौ ओरै आजावनायनानै ओमफ्राय अखा दैया गुसु मोनबाथाय आयौ माथो गुसुथार बोरै हालेवहैबावनांगौरा होननानै हाल होलाङामोन जाहैदों लोगोफोर मानसिफ्रा बुङो नालाय गोखै बिफांनि फिथाइया गोखै जाखायो होननानै माने आंबो आबौनिखौ एसे लादों आरोखि ओमफ्राय दा सान्दुं दुंबा 9टासो जाबा हालेवनोसै लोगोफोर सामफ्रामबो ना लायनानै जाफैनांगौ साम' खननानै फाननानै जाहोनांगौ मैथाजों नाजों बिराद फेभरेट आंनि लोगोफोर सोरबाफोर जाफुनाय समाव खारनानै जोगासिनो जोबाबो सिखारनाय नङा आङो बिराद गोथाव मोनो आङो मैथाजों नाजोंखौ ओमफ्राय आरो साम'लायबावसो साम' फाजा बिराद गोथाव मोनो आं ओमफ्राय साम'जों लोगोसे नै ना गोरि गोजा बे साम'जों लोगोसे ओमफ्राय जानजियाव गाननाय जेरबायाव गाननाय गैदेराबा समायालै ना एसे लायनोसै दा खाथियाव मोनखायो सिन्था गैया बथल खुबैहरबानो सौफैयो ओमफ्राय होनोसैलाय गुसु बोथोराव बारा खामानि मावजाया गोदो आबौआ फोरोंलांखादों लोमजायो थाखा फैसा गैयियाव डाक्टार अजा नायनो बारा फैसा गैया होननानै गोदो आबौ फोरोंलांखानायखौबो लानांगोन एसे खाओ पियो मजा करो बिदि होननानैसो फोरोंलांदों आबौआ गोदो बोथोराबो बिराद गुसु लोगोफोर नै खुगानिफ्राय उखुन्दै गलायलायो दायो अरसो सायदों नै आं जेथिंबो बिराद खोमसि माने गुफुर बरफल' नुजाथिनाय खामानि दामानि मावनो गोसो जालायलायासै लोगोफोर
भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो नोंथाङा चेनेलाव दिनैसो गोदानबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअनि नटिफिकेसन नोंथांनि सिगाङाव सहैग्रोनाय बायदि आरो लोगोफोर मोनसे खोथा दा बेलासियाव नङाबा गाबोन आङो मोनसे भिडिअ लाबोगोन ओरैबायदि इन्टारेस्टिं भिडिअ जागोन माने बिबोनांफोरजों आं बिराद इन्टारेस्टिं चेलेन्जिं भिडिअ बानायगोन नोंथांमोना भिडिअखौ नायनो गोसो गुदुंब्ला भिडिअखौ नायबानो जाबाय फिन लोगो मोनफिनगोन लोगोफोर गुबुन मोनसे भिडिअजों दिनैनि थाखाय बेखिनियानोसै बाय बाय